खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो चिरां जिल्ला एक्स-एनडिबि इउनाइटेड फरामा दिनै हाग्रामा ब्रिजआव सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों फुंनि 11 रिंगानिफ्रायनो बे हाबाफारिया जागायजेनगोन आरो बे सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आसाम सरकार एबसु आरो एक्स-एनडिबिनि मोनब्रै हान्जानि गेजेराव बिथार गोजोन गोरोबथा जानानै थांदोंमोनब्लाबो दासिमबो बिथार गोरोबथानि सागानगिरि आरो एक्स-एनडिबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एक्स-एनडिबिफोरा उदां जानो हायाखै बेनि अनगायैबो गोरोबथायाव थानाय बायदियै एक्स-एनडिबिफोरनि जिउ खुंनायनि राहा आरो मोननो गोनां स्टाइपेन्डखौ मोजाङै मोनफुंनो हायाखै बेफोर गासैखौबो दाबिखौ लानानै सोरखारखौ मिथिहोनो थाखायनो बे होज्रिख्रावनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै मिथिहोदों लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरआव गोजोन लाबोनो थाखाय सोरखारा गोबां मावनो गोनां हाबाफारिफोर दं बेनिखायनो बर' हारिखौ मोजां मोनग्रा गासै रायजो राजाफोरजों लोगोसे गासै माहारियारि आफाद एबसु हारिमुवारि आफाद बिथांमोनखौ नुजाथि हैनानै बे सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो खावलायहरदों लोगोसे बे हाबाफारिया रावबो राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो गैया होननानैबो मिथिहोदों आसाम पुलिस आरो सिआरपिएफनि जथाय अपारेशनाव दासिम अदेबानि मैयासिमाव 10 ULBनि सोद्रोमाखौ हमनो हादों बिटिआरनि आइजिपि LR बिश्नोय बिथाङा मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायथिदों दि मैयासिम ULBनि 10खौ हमनो हादों 10नि मादाव 9 क'क्राझारनिफ्राय सासे बाक्सानिफ्राय आरो सासे चिरां जिल्लानिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय हमनो हानायनि मुङा रिंखां मुसाहारि बिथांखौ आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय सोनाब दैसुमगुरि गामिनिफ्राय हमनो हादों आरो पुलिसनि सोंनायाव गावखौ चिरां जिल्लानि कमान्डार इन चिफ होननानैबो सिनायथि होदों होननानै फोरमायथिदों चिरां पुलिसा नाथाय बिथां रिंखां मुसाहारिनि न'निफ्राय जेबो हाथियार एबा बेरग्रा मुवा मोननाय जायाखै होननानैबो फोरमायथिदों पुलिसा मख'नो गोनांदि बाक्सानि दानसोरां बसुमतारिखौ सानसे सिगांनो हमनो हादोंमोन आरो बिथांनि न'निफ्राय थरसे बेरफ्रुग्रा मोननाय जादोंमोन आइजिपि LR बिश्नोय बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला ULB आफाद जोनोम जानायनि भिडिअ बानायनानै जेब्ला फोसावदोंमोन अब्ला भिडिअआव 10सो दंमोन 10नि मादाव 6खौ सिनायनो हानाय जाबाय आरो 6नि मादाव 2खौ हमनो हाबाय हमजानाय 2नि मादाव चिरांनि रिंखां मुसाहारियाबो सासे हमजानाय ULBनि सोद्रोमाफोरनिफ्राय गासै थरसे ग्रेनेड मोननै 11 दाबिनाय लाइजाम ULBनि सोद्रोमाफोरनि मुं फारिलाइ आरो गं2 मबाइल फन हमनो हादों होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबो ULB आफादनाव गं10 हाथियार बेनि मादाव गं6 सफिस्टिकेटेड आरो आद्राया फिसा हाथियार जेरै पिस्तल दङ होननानैबो खौरां मोनदों होननानै आइजिपि बिथाङा फोरमायथिदों आरो ULBनि 22 सोद्रोमाखौ दासिम सिनायनो हानाय जाबाय होननानैबो फोरमायथिदों बिथाङा दरं जिल्लानि चिपाझारनि दलपुरनि गुरुकुटियाव पुलिसनि गाग्लोबनायजों 2 सुबुंनि जिउ खहा जानायखौ लानानै आसामनि दाब दाब जायगायाव दुंहाव थासारि आसाम सरकार गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै जेरावबो मुसुखा सावनानै सोमावसारदों आमसुनि अनगायैबो गुरुकुटियाव जानाय बे जाथायखौ गोख्रोङै सोंखारिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि दैदेनगिरिफोराबो बिथांमोनहा दरंनि डिसि अफिसाव हाबनानै सोमावसारनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसफोरा हेंथा होनायाव गोबां दुंहाव थासारि जादों बे सोमावसारनाय हाबाफारियाव आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि भुपेन बरा सिनियर कंग्रेस लिडार देबब्रत सैकिया रकिबुल हुसैन कमलैख्या दे आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोनहा बाहागो लादोंमोन आरो दरंनि एसपि सुशान्त बिश्व शर्मा आरो डिसिखौ थाबैनो ट्रेन्सफार आरो सासपेन्ड खालामनो थाखाय दाबि खालामदों मख'नो गोनांदि दरंनि एसपि सुशान्त बिश्व शर्मा बिथाङा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि असे फंबाय एसपि सुशान्त बिश्व शर्माखौ ट्रेन्सफार आरो सासपेन्ड खालामनो दाबि खालामनायनि सायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथियो दि गावनि अदेबानि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि बिथोनावसो बेफोर खामानिया जादों बेनिखायनो एसपि आरो डिसिखौ ट्रेन्सफार आरो सासपेन्ड खालामनायनि खोथायानो फैया होननानै बुंथियो बिथाङा मख'नो गोनांदि गुरुकुटियाव थानाय 500 बिघा सोरखारि हाखौ आसाम केबिनेटआव आबाद फोथार खालामनो थाखाय गनायथि होदोंमोन बेनि उनावनो गुरुकुटिनि सोरखारि हायाव दखल खालामनानै थांनाय 1970 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोनाय सुबुंफोरखौ 700सो आसाम पुलिसा होखारनो थांदोंमोन नाथाय थागिबिफोरा बेनि हेंथायै सोमावसारदोंमोन रिपर्टनि बायदिब्ला थागिबिफोरा गिबियाव लावथि अन्थाइ
गोफार हाथियार बायदि लानानै पुलिसनि सायाव गाग्लोबदोंमोन। पुलिसा बेखौ होबथानो थाखाय आसु गेस आरो राबार बुलेट गावनो गोनां जादोंमोन। अब्लाबो थासारिया मोजाङाव फैयैनि थाखाय पुलिसा गुलि गावदोंमोन। बे दुंहाव थासारि जानायावनो सानै थागिबिनि जिउ खहा जादोंमोन। मुङा फारियै सद्दाम हुसैन आरो शेख फरिद। बेनि अनगायैबो गोबाङानो जोखोम जादोंमोन। बे जाथायखौ लानानैनो आसामनि दाब दाब जायगायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि हेंथायै सोमावसारदों। थांनाय 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएलनि अफिस काम फिल्ड एसिस्टेन्ट आरो सहायक आनजादाव साख्रि होनो रां लानायनि दायाव मैया 10 खौ हमदों। मख'नो गोनांदि 2019 मायथाइयाव जानाय एपिडिसिएल आनजादाव पेपार लिक जानायनि दावराव दावसि जादोंमोन। बेनि उनाव आरोबाव साख्रि होनो थाखाय रां लानायनि फालांगि सोलिनायनि दावराव दावसि जादोंमोन। बेफोरखौ लानानैनो कर्टआव PIL फाइल खालामदोंमोन। बेनि सायावनो चिफ मिनिस्टारनि स्पेशल भिजिलेन्स सेलआ गुवाहाटीनि 4 जायगायाव अपारेशन खालामनानै 10 खौ हमनो हादों। 10 नि मादाव जालुकबारि ओनसोलनिफ्राय 3, बशिष्ठ ओनसोलनिफ्राय 4, चान्दमारी ओनसोलनिफ्राय 1 आरो दिसपुर ओनसोलनिफ्राय 2। हमजानायनि मादाव दीपांकर धिङियाबो सासे, जाय एपिडिसिएलआव थांनाय 2006 मायथाइनिफ्रायनो अफिसार अन स्पेशल डिउटी OSD महरै खामानि मावबोदोंमोन। एपिडिसिएलनि साख्रियाव थिसननो थाखाय रां जानायनि दायाव 10 खौ एरेस्ट खालामनायनि अनगायैबो बे खामानियाव सोर सोरनि आखाइ दंबावो बेखौ हमनो थाखाय अपारेशन खालामनाय खामानिया जागासिनो दङ होननानैबो मिथिहोदों। थांनाय 18 सेप्तेम्बराव ULB साजायनानै इनाय एनकाउन्टार खालामजानाय जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननो थार बिजिरनाय होनो थाखाय आसामनि दाब दाब जायगायाव मैया आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारि लादों। चिरां जिल्ला UN ब्रह्म फरायसालिमा, दालाइ एबसु आरो काजलगाव दख'रा एबसु जथायै बानजायनायाव चिरां जिल्ला काजलगाव UN ब्रह्म फरायसालिमानि दरखंआव केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों। ढेकियाजुलि LOKD कलेजनि लांगोनायावबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, तेलामारा दख'रा आरो LOKD कलेज एबसु इउनिट जथायै बानजायनायाव केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों। बरमा फरायसालिमा फरायसा खौसे आफाद, बरमा फरायसालिमा बर' फरायसा गौथुम आरो बरमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो केन्डेल फोजोंनाय हाबाफारि लादों। बेनि अनगायैबो धेमाजि जिल्ला, चिरां जिल्ला आरो बेनि अनगायैबो माखासे जिल्लाफोरनि दाब दाब ओनसोलफोरावबो जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोननो थार बिजिरनाय होनो थाखाय आरो बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिनि थाखाय एबसुआ दाब दाब जायगायाव केन्डेल सावनाय हाबाफारि लादों। दिल्लीनि रोहिणीनि मोनसे कर्टनि सिङावनो 3 गेंस्टारखौ गावथारदों। गेंस्टार जितेन्द्र गगीखौ थांनाय बोसोरावनो दिल्ली पुलिसनि स्पेशल सेलआ हमदोंमोन आरो तिहार जेलाव दोनदोंमोन। मैयासो दिल्लीनि रोहिणीनि मोनसे कर्टआव हियारिंनि थाखाय जितेन्द्र गगीखौ लाबोदोंमोन। बेयावनो बिजिरगिरिनि खसाब गाननानै टिल्लु गेंनि 2 मावथिफोरा कर्टनि सिङाव हाबनानै गेंस्टार जितेन्द्र गगीखौ गावथारफैदों। बेखौ नुनानै जितेन्द्र गगीखौ एस्कर्ट खालामनानै लानानै फैग्रा पुलिसफोराबो गेंस्टार टिल्लुनि 2 मावथिखौ गुलि गावफिनदों। बे गावलायलायनाय जाथायावनो कर्टनि सिङावनो 3 गेंस्टारनि जिउ खहा जादों आरो कर्टआव थानाय सुबुंफोराबो जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला गगी गेंनि गाहाय जितेन्द्र गगी आरो टिल्लु गेंनि गाहाय टिल्लु ताजपुरिया बिथांमोनहा मोनसे कलेजावनो फरायोमोन आरो लोगोबोमोन। नाथाय माखासे खोथाखौ लानानै सानैनि गेजेराव गावस्रालायनाया फैदोंमोन। बेनि उनावनो मोनफा मोनफा गें जोनोम होदोंमोन। जितेन्द्र गगी आरो टिल्लु ताजपुरिया सानैबो बै समनिफ्रायनो दासिमबो सुथुर आरो बिसोर सानैनि सुथुरावनो मोननै गेंनि गेजेराव सासेया सासेखौ गावथारलायबाय थायोमोन। दासिम सा 25निबो बांसिनखौ गावथारलायनायनि रिपर्टआव मोननाय जादों। बिटिआर ओनसोलनि मोनसे दुखुनांथाव रादाब। नायल' जाल' गंसेल' क'क्राझाराव थानाय HPT टिभि सेन्टारा बन्द' जानायनि लामायाव। मिरु सोरखारनि इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिं बिफाना दुलाराय भारतनि गुबुन गुबुन रायजोआव थानाय LPT आरो HPT टिभि सेन्टारखौ बन्द' खालामनो नटिस फोसावनायनि उनाव क'क्राझार सहरनि भटगावआव थानाय 10 किल'वाट HPT टिभि सेन्टारखौ 2022 मायथाइनि 31 मार्च दानाव बन्द' खालामनायनि फोसाव बिलाइखौ फोसावबाय। मोनसे समाव मिरु मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा बर'फोरनो आर'नाइ एक्सप्रेस रेलगारिजों लोगोसे क'क्राझारनि दूरदर्शन केन्द्रखौ फोजौखांगोन होननानै खोथा होनायनि उनावबो बिटिआर ओनसोलनि गंसेल' गोजौ थाखोनि टिभि सेन्टारखौ बन्द' खालामनो लानाया जोबोद दुखुनांथाव। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।